आं बै समाजजों दं जाय समाजाव गोबां सुबुंफोरा लेबार मावनानै गावनि थांना थानायनि राहा खालामनानै लायो। बे बाथ्राखौ बुंदों बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथां। बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा हासिब सिबदों। बे समाव नोंथांमोननिसिम मोनसे सोमोनांथाव रादाब। बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि आखायाव नुनो मोन्दों हासिब। बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा आखायाव हासिब लानानै दाखोर जायगाखौ साखोन सिखोन खालामदों। दिनै मुलुगनां लेबार सान। बे सानजों लोब्बा लाखिनानै तामुलपुर जिल्लायाव जानो थांनाय बर' थुनलाइ आफादनि जथुम्मानि साखाथियाव माखासे आइजोफोरनि हानजाया दाखोर जायगाखौ साखोन सिखोन खालामनायाव बिथांमोनखौ बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा मदद होफादों। बे साखोन सिखोन खालामनायावनो बै आइजोफोरखौ मदद होफानो मोननानै बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा थारैनो जोबोद गोजोननाय फोरमायदों। जायनाखि मेंनो रोङा जासे गाव गावनि नखरखौ दिदोमै गोजोन आरो गाहाम थासारियाव लाबोनो थाखाय लोगोसे हारि आरो हादोर दानायाव लेबारनि खामानि मावनानै गावखौनो बिहोमा होदों। बैफोरबायदि सुबुंफोरनो बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा गोसोजों खुलुमनाय आरो सिबिनायखौबो बावहरदों। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261333 9101536360 70020261333 9101536360